बेखौनो बुंनो सानो, जोंनि बे भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटिनिफ्राय जोंनो मावनानै डेभेलप खालायनो थाखाय जोंहा ट्रेक्टर बायदिसिना बुहुद नांगौ जानानै फैदों। जों दा बिनि थाखायनो जोंनो सरकारा माबा मोनसे अन्नानै जोंनो आखायाव लानानै माबा मोनसे बुस्थु हरोबा जोंनो मोजां जागौमोन आरो। नैबे बेसर मावनायाव माबायदि जेंनाफोरजों भुगिनांदों? जोंथ' बेसर मावनायाव जोङो बुहुद ट्रेक्टरफोरखौ जोङो मालायनाव भारा लानानैबाबो जोङो बे थाखा फैसा प्रब्लेम जानानैबाबो जों खस्थ' लानानैबाबो जोङो बे बेसरखौ जोङो ट्रेक्टर लानानै मावबाय। जोङो बुहुद बायदिसिना थाखा खरसा जाबाय बहाय। जोंनि मावनाया गासै 23 बिगा बे बेसरखौ फोनाय हाया बे जोङो बाहायनो बुहुद मानसिफ्रा खस्थ' मोनबाय थाखानि गेजेराव। ओंखायनो जोंनो माबा मोनसे मावनायनि थाखाय ट्रेक्टरफोर सरकारा हरोबा मोजां जागौमोन आरो। बेसर जोलैफोर हासारफोर मोनदों ना मोनाखै? जों जेबो मोनाखै। बे जोंनि प्रफिटनिफ्राय खस्थ' खालामनानै थाखा दिरुननायसो, जों रावनिफ्रायबो हेल्प मोनाखै। उननि समाव मोनजानो लुबैदों नामा? जोङो बेखौनो सरखारखौ खावलायनाय जायो, आसा खालायो जोंनो माबा मोनसे सरखारा अनसुंथाइ हरोबा मोजां जागोन आरो। मा थांखि दंमोन मादै बे बेसरखौ आबाद मावनायाव? जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि ससाइटिया बे आबाद मावनायजों बेसेबां जौगालांगोन जों हागौमानि सेस्था खालायगोन। बेल' नङा, आरो उनावबो मावबावगोन आरोखि जोङो। ओरैनो मावलांबाय थागोन जोङो। ओरैनो भुरबिलि डेभेलपमेन्ट कमिटि हिसाबै सिगां समाव समाजनि मा मा मावलांखो आरो उननि समाव मा मा मावनो गोसो दं मादैमोना? दिनैथ' बिराद मोजां बेसर फुनाय नुबाय नोंथांमोनखौ, मा बुंनो सानो? डेभेलपमेन्ट ससाइटिनि गेजेराव जोङो बुंनानै लागोन, हारिनिबो जोङो जौगाहोगोन आरो जों गासैबो बर' हारिखौ जोङो खौसेथि जानानै थायोबा मोजां, जाहाथे जोंनि बे मावनाय दांनायखौ नुयोबा हारिया जों बायदि गसंथानो हायो, माबा मोनसे बेबस्था खालायो। जोंनिखौ सोलोंनानैबाबो गुबुन हारिफ्राबो बेखौनो बुङो आरो। माने जोंनियाव हारि मोननै दङ आरो मोनथामसो दङ जोंजों, दा बिसोरो जोंजों लोगो नांनानै दङ आरो हेफाजाब होदों। मोनसे न'खरनि आबाद मावनाय ओमफ्राय बेबायदि आबाद मावनायाव मा फारागथि दं? जोङो बे फारागथिखौ बुङोबा जयै मावनाय आरो न'खरसे मावनाय रंजानायजों रंजानायजों खुसिजों जोङो बुंफबनानै जयै मावदों आरो बेखौ। ज' जयैबा खामानिखौ एरनाय मोनो। औ, एरनाय मोनो। दे। दिनैथ' बुहुद मोजां मोनदों जोङो, एकदम फ्रिनो। सोरबा दुखु एकदम फ्रिनो, सोरबा दुखु दाहा दंबाबो बेयाव रावनिबो दुखु गैया, मेंनाय जादोंबाबो मेंनाय गैया, बेबायदि जादों आरो। औ, मेम्बार न'खरजोब गासिबो ओंखारजोबदों, ओंखारजोबदों, सासेबो बाखि गैया। आरो जोंना आरो थायोब्लाबो आरो फाइन दंखायो जोंना। बेबायदि नोंसिनि बेबायदि खौसेथि मावनायखौ बिराद मोजां नुदों। स' बेनि गेजेरजों जोंनि BTR ओनसोलनि बा आसामनि ओनसोलनि साफ्रोमबो नोंसोरबायदि बर' बिमाफोरखौ माबा मोनसे खावलायहरनो गोसो नामा मादैमोना? जोंनि बे BTR ओनसोलनि बिमाफोर, बिमा माहारिफोरा बेबायदिनो जोंखौ नुनानै जाहाथे गुबुन जायगानि बिमाफोराबो जान्जि खानो हागोन, मावनो बेबायदिनो थिरांथा लानो हागोन। खौसे।